ओमफ्राय आङो जोनोमाव बावबा मोननै मोनथाम जायगायाव देरदों आङो बयहाबो मोनसे नङा मोनसे मा होनो एसे प्रब्लेम थायो। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय। ओमफ्राय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय आं मा बुंगोन। ओमफ्राय लोगोफोर आं खोन्थानोसै माबेनि मबाव मा मुं नङा होमबा। सबसे सिगाङावनो आंनि मुङा जाबाय, स्क्रिनाव नायबानो जाबाय, आं आंनि मुंखौ खोन्थानो लाजियो। ओमफ्राय नायदो बेनो आंनि मुङा। मोजांथार ना मोजां आरो बिमा बिफा दोननाय लोगोफोर, मालाय अननानै मोजां मोननानै दोननाय खोमा। बिमा बिफाफ्रा गावसिनि गोसोबायदि दोननाय। आं लानाय नङा, सोलायनाय नङा, आंना जोनोमनिफ्रायनो बेनो नामा। मालाय मोजां नुथारोमोन खोमा, ओमफ्राय बिदि नङा आङो। आंनि नामजों माने मिलायनाय मोना आरो आं लाजिनाय मोनो। आं खोन्थानोसै आङो अबेनि माने बेफोरखौ सोंहराखैमोनबाबो आङो खोन्थानो लुबैबाय आरो। मानो होनबा बयबो मिथिजानो लुबैयो, आंबो मिथिजानो लुबैयो गुबुनफोरनिखौ। थ' बेखायनो आं खोन्थानोसै आंनि जोनोम जायगाया जाहैबाय मसलपुरनि एसे सानजाहा थांनाय फिसा गामियाव जोनोम जादोंमोन आरो आं। ओमफ्राय बयहाबो आख' फिख' थायो। थ' आंबो बिदिनो आमाइमोननाव माखासे देरदों, ओमफ्राय मसलपुराव माखासे टाइम देरदों आरो। माखासे टाइम बेयावबो मसलपुरावबो उन्दैयाव बेयाव थानाय जायासै। ओमफ्राय ओरैजाय जेनेबा आइया बिजनिनिमोन नालाय, थ' बिजनियावनो देरबाय। ओमफ्राय मसलपुरावबो बोसोरनै फरायहैदों। क्लास 3जों 4खौ आं मसलपुराव फरायहैदों। ओमफ्राय बिनि उनाव 5खौ आं क'क्राझारावबो फरायदों। मिनिनानै थैगोन, खोन्थाखाबायानो बयहाबो मोनसे नङा मोनसे। ओमफ्राय बिनि उनाव 6, 7 आं जेसेबां फरायदों, बुरजाथ' फरायाखै, जास्ट आंनि नामखौ सिनायनो आन्था, माने औवाखौ सिनायनो आन्थाल' फरायदों, बुरजा फरायाखै। जाखिनि फरायदों आं बिजनियावनो फरायदों आरो। ओमफ्राय उन्दै सम, ओमफ्राय बिदिनो एसे मायबा प्रब्लेमनि थाखाय एसे इदि जादोंमोन आरो। ओमफ्राय दा जेबो नङा। ओमफ्राय हजोंहाय माने जोंहा गासिबो दंजोबो, न'खरनि गासिबो दङ। थ' आइया बिजनिनिमोन नालाय, ओमफ्राय बिजनियाव जोंहा थाथायबाय आरो दा बिजनि टाउनावनो। ओमफ्राय आंनि बोराइनि गामियाबो बिजनियानो जाबाय। थ' फिसाजोफोराबा फिसा हिन्जावा जेरावखियानो देरा, जेखिनियानो जाया, थ' हाबा जाखायो। बिनि बै सिनायथि जायगाया थाखाया, आं बेखौनो सानो। बैयो जेरावखि देरा, जेखियानो जाया, बिनि माने मा होननांगौ, नोंथांमोना बुजिनानै लादो। हिनजावफोरा जोनोम जायगाखौ मोना, बेफोरबायदि आरो। ओमफ्राय दा आंहा बोराया बिजनिनि जास्ट साहाथिं थांनाय 11-12 किल'मिटार गोथौआव हाबनांगौ आरो। थ' बे गामिनि बोराइनि पस्ट अफिसा कलियागाव। ओमफ्राय आंनियाथ' बिजनियावनो जाबाय नालाय, ओमफ्राय जोनोमा मसलपुराव। बिदिनो आंनि सिनायथिया। ओमफ्राय आङो दा नोंथांमोना मिथिखागौ, आं कवाटाराव थायो होनबाय थाखायो। खोनासंनो बालायनाय होनो आरोखि, कवाटार होना होमबा। थ' गाज्रि मोननाङा। ओमफ्राय आङो नंगौ बोराइजों फैफायो। जोंना बोराइया नोंथांमोना मिथिखागौ आर्मि। ओमफ्राय आर्मि नालाय मालाबाबो मोनसे जायगायाव थि थाया। दा जोङो महाराष्ट्र पुनेबो होनो ना पुना होनो, नोंसिनि मा होनो नोंसोरो। ओमफ्राय जों बेयाव दङ। ओमफ्राय बिनि सिङावनो मोनसे बिदिनो थाबावो, ओमफ्राय बेखौ बुंला आङो। थ' महाराष्ट्र पुनेयाव थायो आरो। ओमफ्राय मानो होनबा जोंहा फिसालाया मेडिकेल प्रब्लेम, थ' बेखायनो मेडिकेल प्रब्लेमनि थाखाय जोङो पस्टिं फैदों बे पुनेयाव। जोंहा जिहेथु आर्मिफोरना बिदि सुबिदा दङ, जेनेबा मेडिकेल माबा माबि जाखिनि बेमारारि बेफोरबायदिनि थाखायबो आलादा आरो पस्टिं जाबावो नालाय।
ओमफ्राय जे जायगायाव जा सुबिदा दङ बेखौ हरो आरो जोंना दस्रा नालाय थ' एसे गिदिर हस्पिटालाव देखायनांगौ नालाय थ' जोंना बेयाव फौजि एरिया बेयावबो दं नालाय दिल्लीयावबो दंमोन ओमफ्राय दिल्लीयाव मा जाखो माने पस्टिंनि समाथ' जाबाय नालाय थ' पस्टिंथ' फैनांगौ ओमफ्राय मेडिकेलनि प्रब्लेम नालायथ' गावसोरो बिदिनो जेराव सुबिदा दङ बिदि पस्टिं खालामो आरो जोंहाबो बिदि एप्लाइ खालामनानैसो फैनाय गावसोरनो हरखायो माने मोननै मोनथाम माने बिदिनो मोनबा सयथासो जायगायाव दं आरो जोंनि जेनेबा गोनां डक्टर बेफोरबायदि सुबिदाया थ' बेखायनो जोंहा बेयाव मोनबाय आरो महाराष्ट्र पुनेयाव मोनबाय आरो पुनेयाव दं ओमफ्राय दस्रा बेमारफोरनिया दस्रा जायगायाव दङ ओमफ्राय जोंना बेयाव नालाय बेयाव फैनो मोनबाय जोङो दा बेयाव दङ जोङो बेयावनो थाथ'गोन 1.5 बोसोर बेमारा हामोबा बियो केन्सेल जासिगोन बेमारा हामाबा आरो बिदिनो मेडिकेल ग्राउन्डआवनो थांफिनगोन आरो जोङो ओमफ्राय जों दा पुनेयाव दं महाराष्ट्र आं ओमफ्राय माखौबा खोन्थानो मोना नालाय आं दहाय बोरायनाव खोन्थाखाबाय आरो इदि इदि माने सोंदों ओमफ्राय दाख्लैबो सोंहरदोंमोन आरो सोरबा सोंबाबो सोङाबाबो बयबो मिथिजानो लुबैयो थ' आं बेखायनो खोन्थाखाबाय ओमफ्राय आहा गथ'आ सानै मिथिखागौ दा सानैबो जुनावनो आरोखि बार्थडेया सानैबो जुनावनो बार्थडे मिनिनांसिगोन सप्तासेल' आगै पिसे सासेया 11 बोसोर जासिगोन आरो ओमफ्राय सासेया बोसोरथाम जासिगोन आरो थ' बुरैबाय नैबे बिमायाबो गथ'फोर देरनायखौ नायबा माथो मा होनो ओरैजाय सिरिया फावसायबोगासिनोलाय बिदि सानो थ' नोंथांमोन ओमफ्राय आरो आं मेडिकेलनि खोथा रायलायबाय नालाय नोंथांमोन थ' मेडिकेलाव जोंहा फ्रि जायो A to Z फ्रि थाइसेबो खरसा थाङा आरो गावसोरो मा बुंदों बेयावनो गासिबो जाजोबो थ' नोंथांमोना सोरबा मिथिगौ सोरबा मिथिया जानांगौ जायनि न' खाथि खालायाव आर्मि फौजिफोर दङ बिथांमोनासो मिथियो ओमफ्राय सोरबा बायदिया फ्राय एसे माबा गोजानाव फौजि आर्मिफोरनि एखमबा गामिफोराव खाथि खालायाव थाया जायहा न'आव दङ बिसोरथ' मिथिखाबाय ओमफ्राय जोंनालाय माथो फौजि आर्मिनि अनगायै दस्रा साख्रिखौथ' बांद्राय माबाया ओमफ्राय दा बेखौबो फोजोबलांसिगोन आं दुखु मोनदों मानो होनबा बिराद मेडिकेल सुबिदा ओमफ्राय आरो मा होनो बिदि क्वार्टार एभेलेबल आरो बेखौनो बुंगोन आङो माने बेफोरबायदि सुबिदा मोनथारो आरो जोंहा मा सुबिदा नांगौ क्वार्टारखौथ' जों फैयानो थायानो जोंनि बर' मानसिफ्राथ' थायानो लोगोखौनो मोना आङो ओमफ्राय एथ' बोसोर जाबाय आजि गथ'आ 11 बोसोर जाबाय आङो 2012आव फैदोंमोन बोरायजों बिनिफ्राय खोब सासे सानैफोरल' लोगो मोनो ओमफ्राय बे बर'बाबो बर' रोङि ओरै अबेबा जायगानि थ' गाज्रि मोननाङा सोरबाफोर नायदोंबा माने बिसिनि टाइटेलाल' बर' जायो आरोखि ओमफ्राय बर' रोङा आरो बे जोंनि एसे अबे जायगानिया रोंगौ रोङा नोंसोर मिथिखागौ थ' इदि जायो एखमबा टाइटेला बर' इदि नेम प्लेटआव जेनेबा गस्लायाव नायनानै सिनायो नालाय थ' गस्लायाव नङाबाबो महरफ्राबो एसे जाखायो जोंना बर'फोरना नाब्ला नुब्ला थ' बेबायदि माबानानै सोंबाथाय दस्रासो रायलायो जेनेबा एसामिस रायलायो आरो एसामिस थ' बिदिनो जायो जोंहा माने एखमबा बिदिनो जायो आरो फ्राय बर' लोगो मोनबाबो बर' रोङि मायै जायो ओमफ्राय जेबो नंला जायखिजाया मेडिकेला A to Z सुबिदामोन जोंहा आर्मि माबाखौ दा फोजोबनो नागिरबायसो दुखु मोननो ओंखारो आंहा जोंनि फंबायफोर गथ'फ्रा एसे खारबाय बायनानै मोनोमोन ओमफ्राय दा बेखौ बिराद एसे उसुबिदा मोनदों आरोखि आं थ' अबावथो जों साननाय बायदि जानो ना होमबा जेबो नंला सरकारा मा खालामो मोजांखौनो खालामो ना माब्रै ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै आं माने ब्लगनि गेजेरजोंनो नोंथांमोननो फोरमायथारबाय आरो आं अबेनि आरो अबाव थायो बेनोसै आंनि दिनैनि भिडिअ'आ जेबो लाबोआसै माने आं ब्लगबो जासिगोन ओमफ्राय आंहाबो टाइम पास जासिगोन बेखायनो आं हगारबाय
थ' दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ फर वाचिं बाय बाय